Hey guys, Khulumbai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबाव हरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय गाइस आङो दायो दंफैयो क्राबियावहाय। क्राबिनि आङो हुला रिजर्टआवहाय दङ आरोना। स' आं दिनैनि भिडिअ नोंथांमोननो बे हुला रिजर्टनि टुर भिडिअ लानानै फैदों आरोना। स' नोंथांमोनाबो जुदि मालाबा थाइलेन्डआव फैयोबा क्राबियावहाय फैनो नागिरदोंब्ला आरो लोगोसे आं थानाय रिजर्टखौ जुदि थानो लुगैदोंबा आंनि भिडिअ नुनानै स' नोंथांमोना फैनो हागोन। आं गासैबो डिटेल्सफोरखौ होनानै होगोन। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो। स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो स्टार्ट खालामनायनि सिगां जोंथ' फुकेटआवसो दंमोन नालाय नै स' दायो जोङो फुकेटनिफ्राय क्राबियावहाय थांसै आरोना। आं गारलांनो बादोंमोन नैबे फुकेटआव थानाय रिजर्टआबो बिराद समायनामोन। नोंथांमोना फट' भिडिअसआव नुखादों जानो हागौ आंनि जुदि आंखौ फल' खालामोबा आरो आंखौ जुदि दाबो इन्स्टायाव फल' खालामाखैबा नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय। फेसबुकआबो नै आरो आंनि सिगांनि फेसबुकआथ' हेक जाखाबाय नोंथांमोना मिथिखायो। नायखाबाय जों नै थांसै दायो। लोगोआ दै लोंनोनो ओमफ्राय आंखौसो लाबोनो होनो। पानी आनबा कैसे देखा दे মোক পানীটো কি হয় কিবা কি বুলি কয় চাকনি যে তই খাবি মই আজিৰ কাৰণে आं माने दिनैनि थाखाय बिसिनि थाखाय वेटार মই আজিৰ কাৰণে হবৰ কাৰণে वेटार हा ओ सा दे হ'ব दे আনি দিও দে जि बादुलि गोजा नुदों आंखौसो लाबोनो होयो Welcome, thank you. Orang bisa loh nggak? Kang Marsi kan sama, chalo. Ding, ori jauh saja. Karya nih bilai sama Mwnfwibai. थांनोसै दायो जोङो थांलांनो गारलांनो बादोंमोन फुकेटखौ बाट थांनांसिगोन नै इखौ इयावनो गेजेरावनो लानोसैदां नानै थांनांसिगोन नोंखौ सना माइनाव गारनानै थांनांसिगोन थांनो गोसो गैयाबाबो ओमफ्राय नै जोङोथ' दाबो थाइलेन्डआव फैबाबो माने सिटियाव थाङाखैयानो आरोना माने आइलेण्डफोरावसो फैग्रोदों नालाय बेनि थाखायनो एकदम गामि एरिया टाइप ओमफ्राय दायो जोंना ड्राइभारा थाव सोदोंमोन आरोना नै बिसोरना थाइलेन्डनि पेट्रल पाम्पा ओमफ्राय बांसिन आं नटिस खालामदों गारिफोराना टयटानि बांसिन दङ आरोना टेक्सियानो जा बा माबायानो जा नै टेक्सिबाबो जा मोजां कम्फर्टेबलथार जनो थाखाय टयटानि आरो ओमफ्राय गासिबो अट'मेटिक गोजा टेक्सियाबो अट'मेटिकखा मेनुवेलनि गैयानो गारिफोरा
you. Thank you. Welcome to Hula. दै लोंसो जोंहा Vlogger ना मा बुस्थु इयो एसे मोजां एसे मोजां नायनाय जा मोजांखा नै नाफोराथ' आयु जा अन्थाव दासिम जा रिजर्टआव थादों जोङो नाफोरखौ बिदि दोननायखौ नुखादों आरोना ओमफ्राय दसे थानानैनो आं नोंथांमोननो सोरगिदिंखौहाय दिन्थिगोन आरोना ओमफ्राय नै दायो जोङो रुमावहाय थांगासिनो So guys नै नोंथांमोननोथ' आं रुमखौ दिन्थिखाबाय रुमाथ' एसेबां गाज्रिद्राय नङा मोजाङानो ओमफ्राय दायो बे रुमा बेसेबांखिनि माने पार डे बेसेबांखिनि लादो पार नाइट बेसेबांखिनि लादो बेखौहाय आङो स्क्रिनशट होनानै होखादों ओमफ्राय जोङो बेयावहाय थागोन अनलि सानथाम स' सानथामनि बेसेबां प्राइस बेसेबांबा आं होना होखाबाय ओमफ्राय नै बालकनिया ओमफ्राय बेनिफ्राय जा मोजां भिउआ गाइस नै दायो जोङो मोनफैबाय आरोना हुला रिजर्टआवहाय क्राबियाव ओमफ्राय बिराद समायना नोंथांमोनाथ' नुखादों आरो जाहायो आं दा उनाव दिन्थिबावगोन आरोना जा मेंबाय गारिजों बिराद गोबाव फैबायना ओमफ्राय नों मोजां मोनदों ना मोनाखै आगै जायगाखौ आंबो मार मोजां मोनदों ओमफ्राय आं भिडिअखौ आरो सासेयानो आं मोजां मोनदों जोबोर मोजां मोनदों आंखौ खानाय खानानै मारिनदों बेलेग नुदों होनलै बेलेग नुदों जोंहा मोखां माबा गुल गुल ना मेकआप फोननाया गोसोमसो खालामना आंनियालाय नोंनिया Hula resort. आं मिथियाबा So guys दायो जोङो नायहैनोसै हुला रिजर्टनि स्विमिं पुलखौहाय स्विमिं पुलखौ नायहैनोसै ओइ हुला जि साइसथार सेंग्रा नै दोङो इयावहा जा मोजांलै
massage khalamw massage nैबेयाव बेयावहा दुगैग्रोनांगोन आरोना पुलाव हाबनायनि सिगां जा मेंबाय थैसिगोन मेंनानै थैसिगोन गाइस जा मेंबाय जोङो आयौ थाम्फैया मासे गिदिर जा मेंबाय दसे उन्दुनानै थाथ'नोसै So बै गोजौआवहाय जोङो एसे दाम गोसा आरोना दाम गोसाखाय जोङो इयाव थानो मोनाखै जोंना बे बिल्डिंआव आरोना गोथौथार नामाले द'आसे बाल'ल' So guys, नोंथांमोनाथ' नुखाबाय हुला रिजर्टनि जायगाफोरखौ आं जा हायो दिन्थिबाय आरोना बिनिख्रुइ बारा बहाथो दिन्थिनो हाबावनो टाइमा बिराद शर्ट ओमफ्राय लोगोसे जों आरो डे टुरफोराव थांगासिनो नालाय आलदा आइलेन्डफोराव स' बिनि थाखायनो आं जा हायो नोंथांमोना दिन्थिबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मा मोजां मोनदोंब्ला आरो बिदिनो नायबाय था नामा स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय मोनफैबाय मोनफैनानै दायो जों दुगैनोसै आरोना बोरैबा लेथ्रा जाजोब्बाय नै गिसि जाजोब्बाय सेस दुगैनोसै दायो